आयै आं नोंखौ गोसोखांदों। आयै नों मोजाङैनो दङ ना? आरो आफाया दाबो फाफ्लियाव नांगोल बाननानै हाल हुरोनो नामा आयै? आरो नों हासिब गनसि बादि देहाखौ लानानैनो दाबो थैफ्राम सि दाबावो नामा? नों आंखौ नुब्ला गोमोसिगोन आयै। सोहोरनि इउरिया होनाय ओंखाम ओंख्रि जानानै दा आं मैदेर फिसाबादि गुफुंथारसै। सान्दुं अखाखौ सैज्य हाथारला आयै। आं दाबो सम सम गामियाव थांफिननो गोसो जायो। नाथाय आयै आदैसे हाब्रुआव गासोम आंखि दा आफा हालेवनाय हायाव माइ गायनो हाबावगोन? जे अखायाव अमानो होनो थास' दाननो हाबावगोन? उसुं गोदाननि खाया रोदाखौ जावनो हाबावगोन? एसि जायै आंनि मोदोमा रानस्राव जाबाय आयै। आरो एलार्जिखौलाय माथो बुंबावनो? आंहा दा हां लानोनो जोबोद खस्थ'सै। जाया नंब्लाबो दालदाजों संनाय ओंख्रि जाजाबाय थायो। सालायाबो सोहोरनि स्वादखौ बुजिसै आयै। थेवबो जानाय समाव सम नों संनाय अनला खारि सबाय खारिखौ गोसोखाङो, रायखाङो। बेसे गोबाव जाखो आयै नोंसोरजों आं लोगो मोनज्लायैया? नोंहा गोसोआव दंना आयै? गोसोआव थामालाय माथो राहाबाव आयै। नोंसोर लुबैनाय बादिनो दा नोंसोरनि फिसाफ्रा सोहोरनि साफा दोहोनि सुबुंसै। आदानि न'खौथ' नोंसोर नुफेराखैसै ने आयै? एसेबां लेंसेयावबो नोंसोर बै समावनो फैखायाखिसै सोहोरखौ मोजां मोना होननानै। आदानि न'आ दा थाखोसै आयै। आरो गाहायनिफ्रायनो सिकिउरिटि। बिसोर बिमा बिफा सिनाया, नोंखौबो आफाखौबो सिनायनो हानाय नङा। बाजैनि रावखौ नोंसोर बुजिनायबो नंखाया। आदाया गोदोनि बादि फेक रायज्लायला, नांगौखौल' बुङो। नोंसोर दुखुसो मोनगोन आयै। नाथाय नोंनि नोंजामादैया बेबादि नङा। सम नोंसोरखौ नायनो थांनो आंखौ लेङो। आंसो मानोबा गोसोआ जाया आयै। थारलायै गोसोआव सोहोरनि माया हाब्बाय। आरो नोंसौज्लाया मा बुङो मिथिबाय आयै? जंगल में दादा और दादी माँ कैसे रहते मामी? आंबो गोसोखाङो आयै। नोंनि गनसिबादि देहाजों दोखो खामानि मावनानै मेंरुनानै उन्दुनाय समाव खर'खौ बिलिर होनो, आफानि मेंनाय फाफ्लियाव गुरै आखाइजों नानानै होनो। नाथाय जुगानो थिनाखिसै। नोंसोर आंखौ सोहोर मोखां जाबोनो थुलुंगा होनायाव आंबो फैबाय सोहोराव। नाथाय आं थांफिननो रोङाखैसै। आद्रा जाबोबाय मोनाबिलि समाव दुगैस्रां लोबस्रां आलारि सावनानै इसोरनि सेराव आरज गाबनो सोलोंनो। आद्रा थाबोबाय नोंनि आसियाव बुयै फोरोंनाय सि दानाय रोंसारनो। आद्रा जाबोबाय दैमानि मैब्रुङाव नाथुर हखांनो। आद्रा थाबोबाय समाजनि नेमखान्थि रोंसारनो। आयै दुखु दाखालाम, नोंसोरल' मोजाङै था। नोंसोर जोंखौ दाबाव, जोंनि थाखाय आरजल' गाबबायो। सानसे जों नोंसोरनि सेराव जाहाथे सौहैयो।